जाबायसो ओरै फै हाब आइखुनजोसो माथो गारिसिम फैदो नोंसोरलाय बोरैथो फैनो मोनलायखो नोमायानो लांफानो होबायब्ला जोंबो नोंसिनावनो थांखानो फैखादों अ बे फामेला नङा होमबा औ थुदो बेवाइफोर थुदो जावैसो सिगाङाव गाखोदो सालायदो पाइलट बेगफोरखौ लाबोदो फंबाय आइदि ओंखारबाय दे हर फैसाया थां नै आलासिफ्रा सफैबायलाय आंनि खुलुमनायखौ दे आजावदो दे आयै जाबाय दे फिसा जाबाय दे जिराय ओइ आदै दन्दा मा खबरफ्रा माब्रै खबरफ्रा 50 मोजां 50 गाज्रिलै दिनैनिफ्राय 25 मोजांसिन जानो हागौ बायदि मोनदों आङो आं थांसैलाय दे माबार थांदो दे थाब फै दे हा जामाइजोखौलाय माब्रैथो लोगो मोननाय स्टेशनसिम आंखौ लायनो थांदोंमोन आयै हाब बावदोंसो आङो पाइलटनि सिगाङाव बुंहरखादोंमोन आं जामाइजोखौ लाबोफा होननानै औथ' आरो जामाइजोलाय औ थांदो गानस्लायदो थां जौ बिदि गैया आयै जागोन दे बेफोर उनाव हाखु दाखु थां गानस्लाय थां आदाया सफैबाय सफैबाथ' आरो नोंलाय बहाथो थानाय स्टेशनाव गारि गंनै नायबाय आं माथो नुवाखै आंलाय ए नैबे बङाइगावनि अ बिखुमजो जागोन बिसोरखौनो लाबोनो खिन्थाहरदोंमोन आं खुलुमबाय बुरिफोर जागोन जावैसो बियो फामेला आं फामेला ब्रह्म आं HS फार्स्ट इयाराव फरायो आं टाउन बेरायनो मोजां मोनो बिबारजों गेलेनो मोजां मोनो आरो जिन्स गानना अके बाबा बेलाय सोरथो आं गनायस्रि बालें मुसाहारि आं फामेलानि नायथिंग्रा सिला साबनाय थाम्फै बानाय मुसा बारसिनाय नायथिंनायानो आंनि खामानि जाबाय थुदो बिसोरनि बेडरुमखौ दिन्थिहैदो थां जागोन नाय फैदो बुरिफोर थां फामेला गनायस्रि फैदो जिराय लोंग्रोनोसैमोन नामा आयै लोंनो हागोन दे दिनै नों आंनो फंसे बाथ्रानि फिननाय होनांगोन थाबैनो सोंदो आयै हा बिहामजोखौलाय लिंहरफिनला आफा नों आंखौ गारनानै थांनाय हिनजावखौ मा गोहोजों लिंहरफिननो मा आं बिखौ मुगैबाय आंखौ मा बुंलांदों मिथिगौ नों बुङाब्ला आं माब्रै मिथिनो आफा फिसा खांनो रोङै कापुरुष हिजरा आं बेखौ लाबोनो जाला आयै जाला जानाय नंला बे फिसा गैजारिनि सांग्रेमायानोसो आंनि फिसाखौ कापुरुष बुंदों थुइ बिनि बागै दा रायज्लायसै आयै जाबाय दे फिसा जाबाय थौदो फिसा जासिगोन आं नोंनि थाखाय गुबुन राहा लासिगोन थौ सिङाव थौदो थौ
नोंसोरखौ आं ओरैनो थगायबाय आयै जोबोद थगायबाय थारैनो नोहामजोआ सांग्रेमा नङा आंसो येस आंसो सांग्रेमाया आयै आं बे हरिसर गुमैखौ लाला मानसिया जौ लोङो आरो बेबो रिटार्ड बे आंखौ जाहोनो हानाय नङा आयै प्लिज माबा मोनसे खालामदो ना बाथ्राखौ साननांसिगोन पामेला साननाय माने आं दिपांकरखौसो फसायबाय आरो दिपांकरखौसो नांगौ जालायबाय सानफा साफा सोलायबाय थाब्ला आं बोरै खालामनांगौ जाखो प्लिज मम दिस इज द लास्ट थुदु सोरबा नुगोन सियर ना मम सियर ओके हेलौ सिस्टार एसे राव होननो हागोन ना मानो होआ जानो र' हगारथ'लाय जारो माने बुंदो मानो लिंहरामोन माने Oh shit! माने जाबाय थाखो बुंदो माने दा एडमिसन लागासिनो दं नामा सिस्टार दालाय माने एडमिसन हाफियावलाय आनजादानो जाखानोसै माथो नङा माने फैगौ बोसोरनिखौ दानो लाथ'आ होमबा जाम्बा दमासिनि आवगाय सरि अरजाला सिस्टार आं माबा मोनसे साननानै माबासो बुंफ्लांबाय इट्स अके आच्छा सिस्टार नोंनि मुंखौ खोन्थागोन ना नोङो मुंखौलाय मानो नांगौ माने ओरैनो संगीता बसुमतारी बे फरायसालि आरो आंनि अनगा आंहा रावबो सिनायथि होनो हानाय सुबुं गैला इट्स अके बाय जाम्बा हाय बहाबा थांनोमोन बिनानाव दिनैलाय माथो साबसिन नुदों नोंखौलाय मा खबर नोंथां दालाय माथो जाखो भेरि सरि नोंथां दा बुंसै नों आंखौ आं जोबोद लाजिनाय मोनबाय माने अब्ला माथो बुंनांगौ भेरि सरि दिपांकर रामसियारि बाय दा वे बै दंफां सिङाव एसे रायलायनोसै नामा थौ नाथाय आधा घन्टानि बारा सम गैया आंहा जागोन फैदो जिरायदो संगीता अन्नानै नों नैबेखौ आजावदो मानो नांलायगौ आं बिबारजों गेलेनो मोजां मोनला बेयो आंनि अननायनि नेरसोन संगीता आंखौ अननानै मा जानो दिपंकर आंहा आंनि अनगायै रावबो गैला बिमा बिफा बाहागि दासिमबो आं रावखौबो नुवाखै नोंनि अनगायै आंनो जेबो नाङा संगीता आं नोंखौ जोबोद थाबैनो जुलि खालामनो थिरांथा लाबाय जुलि जाथि बंस बिमा बिफानि मोजां अननाय मोनफेरि मोखां नुफेरि आं बायदि सासे मावरिया सिख्लाखौ नोंसिनि न'खरा गनायगोन नों गोरोन्थि दाखालाम दिपंकर सरि संगीता बेनो आंनि लास्ट डिसिसन नोंनि अनगायै आं रावजोंबो जुलि जाया सानथामनि उनाव आं नोंखौ लांफैगोन प्लिज नों नैबे आंनि अननायनि नेरसोनखौ आजावथारदो न संगीता प्लिज
दिपंकर I am very sorry. Bye. बा
जुलियाथ' जानानै थांबाय र' दा जोंनासो माब्ला जुगाव जाबावो आं दोनखारलांसो सानबायमोनलै दोनखारलांनो नोंबा आंहाबा मा जादों नोंहालाय मा खि जालायखो दख'ना गांसे गैया बाक्सु गैया औ नङा होननाया नोंहानाव दं न' बे दनदाराम बर'आ बे सामथायबारिखौ नुदों नों फाराम खाथिनि नुख्रांबायाखै आं बे मेथाइ खनग्रा जानालिनाव सोंबानो जाबायना बेवहायनो आंनि न'आ जोंहा इसान दाग्रा तातसाल दंखायोब्रा बेयावनो दाना लानो हाहैगोन ना नोङो थुदाय थांसै दानो गाबफ्रा हरलायगोन स' मालाबा रायलायनोसै थ' बाथ्रायाथ' गाज्रि जाबाय फिसा मा खालामबावनो साननानैनो मोनला माथो आङो आंना साननाय मोननाय गैला खरसखौथ' आं लाखायानोसै मोनसे खामानि मावदोनि मा खामानि मावनो गाबोनफोरनो न'आव थांनोसैथ' थैद फाग्लि नङाब्ला माथोबाव अके 2 बोसोरसो थाबावनोसै बिनि उनाव नायनोसै मा जायो 2 बोसोर 2 बोसोरानो थाबावनो येस 2 years थ' हेलो दीपंकर ब्रेकफास्ट दिनैनो माथो एथ' हाखु दाखु डन्ट टाच मी आंखौ दांनाङा नोङो But why? What's wrong with me? रं गोरोन्थि दिनै 2 बोसोर जालांबाय नों बे 2 बोसोर आं मा गोरोन्थि मावखो दीपंकर लामायाव हगार खांखिनि आंहा नोंजों रायलायनो सम गैया स्टप इट बुंनाय मादै नोंबोथ' नुदोंना 2 बोसोर आं मा गोरोन्थि मावखो 2 बोसोर नों फिसा आजायनो रोङासै बिब्दि हिन्जावखौ मा बुङो नों मिथिया होमबा संगिता बिब्दि हिन्जावखौ सांग्रेमा बुङो नाथाय हिन्जावफ्राल' सांग्रेमा जायो दा बे हौवाफ्राबोथ' जानो हागौ रागा दा दिन्थिया बिखुमजो नों बेवहाय बारा गोबाव सम थानो मोननाय नंला सालि खांखिनि साननैसोब्ला खारनांसिगोन नोङो मिथिबाय नों बे न'खौ माब्ला गारनानै खारगोन बुं सालि सांग्रेमा बुं थाबैनो बुं नों खबरदार माबालि सिखारा मालायनि सानायखौ मिथिया नोङो दानिया नोंनि गोदोनानिफ्राय आंनि आखाइखौ सोर बोखानो नंगौ आं बायदि सांग्रेमाया बे न'आव जेबो जायगा गैया नोंखौ बुथारथारगोन दे ओइ माबालि ओइ दन्दा साला सैमा थांनाय फिसा मबाइलखौ लायनाय नोंदाखौ खौरां लानि माबोरैबा दं बियो रथ' आयै देलाय नाम्बारखौ थुलाय हेलौ हेलौ आयै आइ नङा आंसो सनाथि सनाथि आइनो खिन्थालाय आं रङियाव पस्टिं जासिगोन होननानै आं गाबोन न'आव थांगोन दे आदा हामबायसै दे जागोन दे बिनानाव टेक केयार इउरसेल्फ बाय बाय आदा आदाया रोंनो पस्टिं जासिगोन ना आयै हामबाय फिसा खाथियावनो जासिगोन जेला जिंगासि नांगौ जेबो गैला दावरावफोरखौनो गिनाय मोनसोगारो आङो आफा आदानि साख्रिया रोंनो फैसिगोन मोजाङानो जाथारबाय आइ खाथियाव फैबाय जेब्ला बिहामजोखौबो नायनांसिगौ जाबाय आंहा हामबाय आफा अब्ला आंहाबो बिबाजै मोनसिगोनलै औ दे आइ ओंखामखौ नोंसोरो थाब थाब संदो एसे आं बै बाजाराव थांना फैनो एसे दे जागोन दे आफा फाग्ला दन्दा बालन्दा हिन्जाव फाग्ला सरि आइ एम सरि नुसनफ्लाङाखैमोनलै नायस्रिग' आयौ मा नायस्रि ग'सि बिलाय आंनि नामा
गनायस्रि बालें मुसाहारि मा गेन्दाव दाउ आगागुरि हाबसोसोआनो बालें मुसाहारि नोंलाय नों गेन्द्राद्रा नोंबो आं बायदिसो माने सेम क्वालिटि इउ एन आइ आच्छा गनाय नों आंखौ एसे मेजेरहांबाय नामाब्रा जिरख'नाय माबा मोनसे जानाया जाबायहाय आदा दन्दा नोंखौ नुबाथाय माबा एवखां सावखां मोनग्रासो जालायलांबाय आङो टफि रमान्टिक होननाय बेसादा नोंनावबो एसे रोदा सुहांबाय आरोखि आच्छा आदा दन्दा आं बायसान्स लोमजायोब्ला नों आंखौ डाक्टार खानायाव माबोरै लांब्रबगोन बाना लाना खारगोनब्रा हाया होनब्ला रथ'हाय आदा आं माबा मोनसे सानदों नोंबोसो आंखौ मोजां मोनो गोसो थैयो होनना बुंदोंमोन मोजां मोनो गोसो थैयो होनना बुंदोंमोन दालाय माथो गोजानाव थाखोनो दालाय मानो एखुथा जाखोनो दालाय माथो गोजानाव थाखोनो दालाय मानो एखुथा जाखोनो माबा मोनसे मावथारनोसै जाम्बिया बुजिथारा बिसोर बादि हौवाफोरा थाखा फैसाखौल' अनसोगारो बिसोर बादि हौवाफोरा जुलिनि उनाव हिन्जावनि मोखां नाया खोमा खेबबाय सना आं बिदि नङा जायखि जादोला
सोरजोंलै सोरजों नों फाग्लाजों ओइ मा आंखौ बानो हागोन होननाया है दिनै बालायलालै थु माब्लाबा बागोन सोरबा नुसरलाबायगोनसो थ' नों जौ लोंनानै फैदों हगार साला खांखिनि सांग्रेमा आंनि आथिङाव दांनायनि जेबो मोन्थाय गैला नोंहा जाथि बंस गैयि हिन्जाव बिमा बिफानि मोखां नुफेरै सोरनि खांजानाय फिसा नोंलाय आयै अन्नानै बिदि दाबुं आरो बिनि अनगायैबो बियो जाबाय सासे फिसा आजायनो रोङि सांग्रेमासो बै दाउदै गलायाव जेरै बेसेन गैया बेबायदिनो नोंहा जोंनि बे नखराव दिनैनिफ्राय बेसेन गैला ओंखारलां माबार नोंनि मोखांखौ नायनो बाबाय आं हे गसाइ आं दिनै मा गसंनानै दं नों आंखौ मा खालामनो सानखो नों दिनैनो दानो बे न'खौ गारनानै थांदो आरो गोसोआव लाखि थांनायनि उनाव माब्लाबाबो बे न'खराव फैफिननो दानाजा मिथिबाय सालि सांग्रेमा आरो नैबे नोंनि थफ्ला दानिया थफ्लाखौ लानानै गामि गेजेर गेजेर लासै लासै गाबै गाबै माइरं बिनानै जाहैथां थांनो माबार सांग्रेमा ওই পাগলি কি কৰি আছ খাবি নেকি आयै आंनो ओंखाम मुथासे हर आं साननै जाबाय ओंखाम मोनजायाखै दत बहानि फाग्लि नोंलाय जाहा माइरं गैयाहाय ओंखाम सङाखै बै सानियाव जाहैथां बहानि नोंलाय ओइ फाग्लि आं हामालै आइ बेहाबा मानि दुखु दङ ओंखाम इसे होफैनायावलाय माथो जानो थोद जाम्बा देरहासारा दिनै फैया होमब्ला गाज्रि मोनगोन बियो मा एसेबां अन्थाइ बिखाब्रा नोंसोरलाय आं रोंलालै नै फिसा नों बे 20 रांखौ लानानै थांदो बहाबा गला दखानफ्राव रुटि मोनोब्ला बायनानै जा दे आइ दे जागोन आदै दे थां फैसा मोननो थिग दङ बियो
सोर नोंलाय बिनानाव बेवहाय हारसिङै मानो गाबबाय थाखो आं सासे फाग्लि आदा मानसिफ्रा आंखौ फाग्लि बुंजोब्बाय आंनो ओंखाम मुथासेखौनो जानो होला मुंखौ खिन्थालाय बिनानाव आंनि मुङा संगिता थ' बिनानाव जोंनाव जानो हासिगोन फै बिनानाव जिराय बिनानाव फैदो बिनानाव सनाथि सेरखौ होलाय र' आदा जिरायफै आब' आयै थां बेजारनि थाखाय ओंखाम ओंख्रि जा दङ लाहार फाहार खालामै थां जागोन फिसा सनाथि थां नों बेजारावखौ आथिं आखाइ सुहोनानै ओंखाम खुरनानै होथां जागोन आदा फै आब' दे आब' आथिं आखाइ सुदो थु आब' ओंखाम जानो आं थांनोसै आदा ओंखाम मुथासे होनायनि थाखाय साबायखर थाबाय मोनानोसै नङा बिनानाव आं गाबोन दोनना फैसिगोन दे बिनानाव थां बेखौ उन्दुनायनि लाहार फाहार खालामै थां जागोन आदा फै आब' नोंलाय माथो खालामनो सानखो फिसा बियो फाग्लि नङा आयै निस्सय बेवहाय माबा मोनसे गिदिर जाथाय हाबनानै दङ होनब्लालाय माथो सानखो नोंलाय बिनि ब्रेनखौ आं गाबोन चेक खालामनानै नायहैसिगोन दे होमब्लालाय नोंनि गोसोसै थौ फिसा दुगै लोबै ओंखाम जाना जिरायहैदो थौ आयै Oh God! Ada please गारिखौ बिदि सालायना अके जारौ बेनो जाथोंसै
दालाय माथो खालामनो सानखो देहा आफा आं साननानै सानस' मोनाखै आफा दाय गैयै मानसिखौ साना हौवा होखारहरदों बेनि सायाव संगिताया सासे LP स्कुलनिबो फोरोंगिरि मोननो धोन सम्पति गोनांखाय बेखौ फरायसालियावबो हगारहरासैनो आं दिपांकरखौ नुयोब्ला सिनायगोन बायदि मोनदों आयै मानसिखौ नों एसे खौरां लायै थां आफा बिनि उनाव जासिगोन आंनिब्लाथ' न'आव बाफैनाय दाउखौ जोबनानै दोननायानो गाहामसै नामा बिमा थोद फाग्ला थां माथां बिदिब्ला खौरां हैनायानो जाथोंसै नामा आफा दे फिसा बिदिखौनो खालामदो दे थां ओइ नोंहालाय आगोलनिफोरखौ बावजोब्बाय नामा ब्रा थोद नोंसोर जा मावनो गोसो बेखौनो मावदो आंहा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैला नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखियायै हाबानि उनाव फामिलामोननि न'खरनि मानसिया जाहाथे बे न'खराव बांद्राय पावार देखाया एक्सुवेलि आयै बेवाइफोरखौ खौरां लायैया मोजां जायाखै नामा सिरिथा मदाफि खालि जौजोंल' गबना थाग्रा मानसिया खबर लायैया हामाखै बुंनो फैदों बेवहाय बेफोरखौ दा फिदिं रायज्लायजाला जावैसो गाबोननि हाबाखौ माबोरै खुंगोन बेखौसो साननो गोनां आंनि बादिब्लाथ' मन्दिरफ्राव हाबा खालामना होनायानो गाहाम जागोन नामा ना मा बुङो तन्दाराम आंहा खिन्थु बे जुलियाव गोसो गैया आंबो बेफोराव जेबो गोसो गैला बाय नों मा गोसो गैयिनि बाथ्रा बुंदों दन्दा जामाइजोआबो दाउदै बायदि अनो नालाय मोख्राफोर बायदि फिनजाब बारो बिसोरो ओइ नाबालि नोंखौ गोदोनाव सेरनानै बाथ्रा बुंनो हायि खालामगोन आङो होहाय बाजारिखौ आंथ' एसेबो नायनो हाथारला मालायनि न'खर मोजांखौ सिफायग्रा थास' बुरिया गनायस्रि दन्दाखौ मोननानै मेगनजों मेगन नायनानै आंखौनो रायनो हानाय जादों नोङो ओइ सालि रथ' जामाइजो नोंसोर हादोनिफ्राय आंनि न'आव जायगा गैला नोंसोर दानो दिनैनो बे न'निफ्राय ओंखारलां गनायस्रि थां दन्दाया फिगोन नोंखौ नों फिनो हायोना हायो अनेक हायो थां नायनो हाला आं नोंसोर सानैनि मोखांखौ थां फै जामाइजो सिङाव फैदो आं सिङाव नोंसोर बाहेराव नोंबो बारा गोबाव थानो मोनला बे न'आव जोंथ' गाबोननो थांनोसै नाथाय नोंबो गोसोआव लाखि नाबालि हामग्रंगालि नोंबो खारनांगोन सैमा फाग्लि बायदि नै आसि बिमाया नाबालिखौ होखारहरनो रथ'लाय मामोनलै फंबाय बै गामिया नेवलाफारा मोनने औ हाबे फाफि गामियावलाय मानो थांनांगौ जाखो नोंहालाय बै गामियाव दिपांकर होननाय सासे सेंग्रा कम्पानि मावनाय दङमोन ने मानो नांगौ बे लांसिनियाखौलाय लंफटखौलाय बेथ' संगिता होननाय सिख्लाखौ हाबा खालामनानै दाय गैया फोदो गैया मैयासो होखारहरदोंलै बिनो नङा होनब्ला कारेक्ट थौलाय बेनि न'खौ आंनो खिन्थिलाय जोंनो खिथाग्रो मानो थांनो बिसिनाव बिनि बिसि संगिताया जोंहानियाव दंहैयो बेखौनो खौरां होनो फैदोंमोन आं नों जोंखौ नोंस्रानि न'आव लाना थुदो बे मैयासो मन्दिराव सासे सिख्ला हाबा लाफिनबाय अ माय गड गोमोथाव संसार नोंसोर थार बुंदों ना आदा आरो आब' थारहाय जाम्बा थ' आं नोंसोर थानाय बिनानावखौ जोबोद नायनो लुबैदों थ' फंबाय बेफोरबायसा फाफि मानसिनाव थांनानै जेबो मुलाम्फा गैया फै गारियाव गाखोफैदो नोंलाय माथो सानखो आंनि सनाथि बिनानाव आरो आयै आफा
गावबा गावनि गोसोनि खोथाखौ आंनो फोरमाय। आंथ' बाजै लिंखाबायानोखा आंनि बायदिब्ला दा बावैनो मेरिज। आंबोलाय माथो बुंनो नोंहाबो गोसो जाबायब्ला बेफोरबायदि रावबो गैयै दुखुथिया लोखि बिहामजोखौ बहाथो मोननांगौ जाखो। बिदिब्ला गोरा गाहाय आदैनि जोबथि रायखौ खोनासंहोदो आरो थांखिखौबो जाफुंहोदो। आंबोलाय माथो बुंनो जाम्बा मानसियालाय। फिसा जाथोंसै बिदिनो। आंथ' आगोलावनो बुंखायाखैमोन होनबा न'आव बाफैनाय दाउखौ बहाथो हगारबावनो होननानै। बिदिब्ला दिनैनि मेला बेवहायनो जोबथोंसै। आरो बिदिब्ला हिन्जाव गोदाननि आखाइजों गलापि साहानि पार्टि जाथोंसै। ओइ संगिता साया लाबोदो। लांगौ आब'। नै आदैमोन नोंसोरखौबो जरायनानै होनांसिगोनलै। आरो नोंसोरो आंनि न'आवनो थानांगोन, थांनो मोननाय नंलिया, मिथिबायना? जायखिजाया जोंहा दिनै बै फुख्रियाव ना मासे गिदिर हमनानै जानांगौ जाबाय। मिथिबायना? दे थौ नोंसोरबो थौ। जुलि लानो साननाया आंखौ अननानै बुंदोंना आंखौ मोजां मोननानै। नोंखौनो मोजां मोननानै। Oh my god। मा जाखो? प्लिज बिदि दासालाय, बोरैबा एक्सिडेन्ट। हे हे गोजोन गोसोआ दिनै सना नोंखौ सेराव मोना। मादि गोजोन गोसोआ दिनै सना नोंखौ सेराव मोना। थानांगोन नों बिदिनो अराय फोथांनांगोन नोंनि अननायजोंनो। थानांगोन नों बिदिनो अराय फोथांनांगोन नोंनि अननायजोंनो। जेब्लाबो नोंखौ नागार हाया, जेब्लाबो नोंखौ। बेखौथ' आं मिथिखागौ, बेखौथ' आं हमदांहागौ। सना आं नोंखौ मोजां मोनो, सना आं नोंखौ बावनाय नङा। सना नों फोथायनांगोन, सिमां जोंनि जाफुंथारगोन।
फैदो नों आंनि गोसोखौ अनसायफैदो नों बेखौथ' आं मिथिखागोन बेखौथ' आं हमदां हागोन सना आं नोंखौ मोजां मोनो सना आं नोंखौ बावनाय नङा सना नों फोथायनांगोन सिमां नोंनि जाफुंथारगोन मादि गोजोन गोसोआ दिनै सना नोंखौ सेराव मोनना मादि गोजोन गोसोआ दिनै सना नोंखौ सेराव मोनना थानांगोन नों बिदिनो अराय फोथांनांगोन नोंनि अननायजोंनो थानांगोन नों बिदिनो अराय फोथांनांगोन नोंनि अननायजोंनो मादि गोजोन मोनो आंहाबो सना नोंनि खोथा सानब्ला मादि गोजोन मोनो आंहाबो सना नोंनि खोथा सानब्ला थानांगोन आं बिदिनो अराय फुजिबाय थागोन नोंखौनो अराय थानांगोन आं बिदिनो अराय फुजिबाय थागोन नोंखौनो अराय जय गोथार जुलिनि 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 फामेला जोंनि जुलिया बेसेबां दान जालांखो औ दान मोनसे दान मोननै दान मोनथाम अ माय गड पाक्का पाक्का मानो सोंखो र' आरे बाबा मा खालामनाय जादों र' हेलौ बाबा नोंहा बुहुमाव फैनो 6 मासल'सै नङा होमब्ला खोनाबाय नोंनि थाखाय ममा फुथुला बायगोन गस्ला बायगोन आरो बायदि बायदि गेलेग्रा मुवा बायगोन खोनाबायना जाम्बाया गोरोन्थि बुजिबाय आरो दंमारोब्लाथ' गोबाल'गौमोन आरे फामेला मा सानहाबखो न' जेबो नङा माने जोंनि जुनियरा माबायदि जागोन सोरनि मोखां लागोन हौवासा जागोन ना हिन्जावसा जागोन आं बेफोरखौनो सानदोंमोन अ माय सुइट डार्लिं हौवासा जागोन आरो आंनि जुनियरा आंनिनो महरखौ लागोन हरबो थौबाय दे उन्दुदिनि
संगिता नङा होमब्ला नंगौथ' आरो बे खुदियाला सोर जाहोनाथ' बेनोथ' बे सेंग्रायाथ' फामे संगितानि हौवा जानो हागौ जानांगौ मम आरो फामेला नोंथ' बे 2 बोसोराव डाक्टारनावथ' खेबसेबो थाङाखै कसमसे मम खनसेबो पाइलट फैदो पामेला माथो एफाग्राब थाब सफैफिनखो बुरिफ्रालाय माथो सिरि जाखो सुप नोंनि खुगाजों दिनैनिफ्राय आंखौ बिखुनजो दालांसै होमबालाय माथो बुंनांगौ जाखो जेबो बुंनाङा आंखौ खोनासं बिदिब्ला बुंदो संगिताया सांग्रेमा नङा मिथिगौ बुरिफोर नंगौ दीपंकर जों गावनि मेगनजोंनो उन्दै खुदियाजों गेलेनाय नुबोदों बे जेब्लाबो जानो हाया बुरिफोर जानो हागौ दीपंकर जावसो नोंनि नोंदाया सासे फिसा खांनो रोङि सांग्रेमा नोंबो सांग्रेमा आरो नोङो सासे कापुरुकसो बुरिफोर नो ब्रादार नो थारैनो आं सासे फिसा खांरोङै सांग्रेमासो आरो आं बे जाथायखौ नोंनियावबो जागोन सानखादों रिलेक्स ब्रादार रिलेक्स मोजां डाक्टरजों नायजानो नाजादो Oh my God! नों आंखौ निमाहा खालाम संगिता आंखौ निमाहा खालाम प्लिज तु पामेला नों थांदो मम आंनि खाफालाव जा लिरनाय दं बेनो जाथोंसै आं सिख्रि मानसिजों मिनिजानो लुबैला नों थांदो बिब्दि नङा पामेला जायनि थाखाय नोङो संसार जादों बेखौ मोनाब्ला बेवहाय मानो थाबावनो आं गैयाब्ला दीपंकरा थांना थानाय नङा जियानो जाथों आं बेखौ नागारनानै थांनो हानाय नङा नों बेवहाय थानो मोननाय नंलिया नों आंजोंनो थुफादो दिनैनो आरो दानो जामायजो नोंनि बाथ्रा लानानैनो आं बिहामजो गेदेरखौ होखारहरबाय जा जानांगौ जालांबाय दाना आरो आं नोंनि बाथ्रा खोनासङा आरो बिहामजोआबो बे न'निफ्राय जेरावबो थांनो मोनला होमब्लालाय आंबो थाङा नों थांनांगोन जामायजो नोंनि थाखाय आरो आं बे न'खराव अर सुनो गोसो गैला होमब्ला जामायजोआ आंखौ होखारबाय प्लिज मम न'खरखौ एसे गोजोनै थानो होदो नों थांदो प्लिज अरजाला नोंसोर आंखौ थाजानो बाबायब्ला आं ओंखारलांनोसै नाथाय थांनायनि सिगां फंसे बाथ्रा बुंनि जाहाथे आंनि फिसाया एसेबो खस्थ' आरो खैफोदाव गोलैया जिंगा दासि आइ गसाइनि सायाव फोथायना लाखि जाबाय आइ जाबाय जाबाय
एसे फुङावनो थांनाय मानसिया मानो दाबो फैयाखसै बाय? आंबो बेखौनो सानगासिनो आयै। बेनोथ' मा जाखोबा? मा जाखो? सरि पामेला, थारैनो गोरोन्थिया आंनिनो। बेफोर गासिबो जाथायनि गुदियाव आंनो। आंखौ निमाहा होदो आयै। आं नोंनो फिसौ होनो हानायनि गोहो आंनाव गैला आयै। हामबाय फिसा, बेफोरखौ सानबाय थानांला। बेनि थाखाय नोंखौ मुगैयाखै दिपांकर। बेफोरखौ साननानै नों गोसोखौ दा लोरबां खालाम। बेखौ आंनिनो खाफालनि लिरनाय होनना सानना लाबाय आं। थांदो फिसा, बेफोरखौ सानबाय थानांला दे। आथिं आखाइ सुनानै जिरायहैदो थां। पामेला, नों आंजों मोनसे खामानियाव हेफाजाब होनो हागोन? फिसायनि खोथा फालिनायानो बिसिनि मावनांगौ खामानि। नों बुंदोल' आं मा खालामनांगौ। जों सानैजों गाबोन सोरांब्लानो संगितानाव निमाहा बिहैनांगोन। नों आंजों थांफानो हागोन? मानो हाया जानो? थौ गाबोन सानैबो आब' संगितानाव निमाहा बिगोन। जाबायथ'? दाना दुगैस्रां लोबस्रां सानैबो ओंखाम जानोसै। अके? येस पामेला, दुखुनि समाव नोंनो आंनि जिउनि लामा दिन्थिगिरि। नोंबो आंनि जिउनि लोगोरि। दिपंकर, पामेला? आरे दिपांकरा नोंसो? मा खालामनो या? सहायनो हायै गोरोन्थि मावबाय आङो संगितानि सायाव। आं खोनाजोब्बाय नोंथां दिपांकर। संगिताया जोंनाव फैनायनि सानथाम उनावनो आं नोंनो खौरां हैनो थांनो ओंखारदोंमोन। जोंसो माना सब जोंसो नोंखौ गोदान हाबा लाफिनबाय होनना खिन्थादों। अन्नानै आंखौ निमाहा होदो संगिता। आं नोंनि सुख'नो हायै इनाय हाबा मावबाय। आंखौ निमाहा होदो आब'। आं आइनि गाज्रि सोलो लानानै नोंखौ जोबोद दुखु होबाय। हामबायसै बिनानाव, खाफालनि लिरनायखौसो बोखारनो हानो। आंनि जिउआव बिदिनो जानांगौमोन, जालांबाय। गासै गोरोन्थिया आंनिनो संगिता। डक्टरा आंनो रोखा रोखा फोरमायहरबाय। आंनि खोमसि फोथायनायावनो नों दिनै बोलि जानांबाय। जानो गोनांखौ सोर होबथानो रामसियारि नोंथां? मोनसे गोजोनथाव रादाब। बे बेरामखौ फाहामनो हानाय आमेरिकानिफ्राय मैया सासे डाक्टर फैदों। नंगौ आदा, प्लिज अन्नानै हेल्प खालामदो। आब' प्लिज बुंनानै होना। बिदिबा फिफा, नों थाबैनो ट्रिटमेन्टनि सुबिदाखौ खालामनानै होदो। आं खोथा होबाय नोंथां रामसियारि। नोंथांनि बे बेरामा हामागौमानि आं जिराया। आरो बे डाक्टरा आंनि क्लासमेटखासो। अके बिदिब्ला दाना ट्रेजेडिया जोबलायबाय। दाना एसे कमेडियाव फैलायसै नामा? दाना सिनायथि हिसाबै मोनसे स्टिल फट' जाथोंसै ना मा बुङो? औ। फै आदै, दे सिखार। दे जागोन दे। दे नोंसोरबो खाथियाव फैदो। दाना दन्दाराम आदैयाबो बे गनायनाय खाथियाव गसंफैनांगौ। नंगौ। औ। दे रेडि 1 2 3 नांगौ ना